गुबुन हारिफोरनिया दिनै गोबां जायगा दङ थानो थाखाय जों बर' फिसाफ्रा थानो थाखाय जायगा गैया नामा जोंनि थाखाय मोनसेबो मोनथाय गैया नामा जों अबाव फिसा दंबावो अबाव जाथि खुरमाखौ दंबावगोन बिब' बिनानाव जों बबे जिउ खांबावगोन जों गुबुन जायगायाव थांब्लाबो जोङो गुबुन हारिफोरजोंनो नारसिन जायो गुबुन हारिफोरजों जोङो गोबां नासय जायो अब्ला जोङो बर' जाथिनो मोनसेबो मोनथाय गैले नामा जों गोरों गोरा जों भट होनानै देहायाखैमोन नामा जोङो दिनै ओंखाम गैया दै गांगाम जोङो दिनै भट होदोंमोन जोङो दिनै दै बथलसे लानानै जोङो मिथिंफ्राव ओंखारदोंमोन जोंबो थांदोंमोन जोंखौ मानो नायाखिसै जोंखौ मानो बेबायदि खालामखो रावबो हारि गैया जोंनि बर' हारियानो गेदेर खांखर दङमोन दिनै बियो गोजौ मासियाव थांदोंमोन दिनै जोंखौ मानो होदों आलाय आथाय गोलाव जोंखौ हाग्रा बंग्रा जोंखौ दिनै जिब जुनार बेबायदि खालामनानै दोनबाय मानि जाहोनाव बेबायदि खालामो जोंनि सायाव अननाय गैया नामा जों दिनै दुखु नांबाय अन्थाव बाथाव बिसौफ्रा मैयानि सानसेनि गेजेराव ओंखाम दै मोनजासै दिनैनि सानावबो जोङो दिनै ओंखाम दै मोनजासै जोंनि फिसाफ्रा दिनै आलाय आथाय जों दिनै उन्दुनो मोनासै जोंनि देहाफ्रा दिनै लोमजानायफोरजों सैनानै थांबाय जोंखौ अनले नामा जों हागिदा मानसि गैले नामा जोंखौ नायनो थाखाय गुबुन हारिफ्रा दिनै गावबा गाव हारिखौ देखाङो दिनै मानो जोंखौ देखाङाखिसै जोंहा मानसि गैले नामा जोंखौ बर' होननानै जोंखौ सिनायनो नामा सोरनि थैयोमोन जों बिमाफोरनि थैयोमोन बे फिसाफ्रा जोंखौ दिनै अनले नामा जोंनि सायावनो बे अनो बिदि अखारि खालामनांगौ जोंखौ जों दिनै एसे खस्थ' जों दै गैयाब्लाबो जिउ खांनायाव फैदोंमोन जोङो दिनै सानसेनि गेजेराव जोङो दै दुंसोलाय हाजिरा मावनानै जोङो माइरं सेरसे सेरनै मोनो जों दिनै बुरै अबस्था जाबाय बुरै जायगायाव थानानै जोङो इनकाम खालामनानै मोनो जों दखान होसे बायना जायो जोङो मिसौ बेदरखौ फिसाफोरखौ जानो थाखाय जोङो हाजिरा मुजिरा मावो जों दिनै मा सुबिदा होगोन सरकारा रावबो सुबिदा होआखै जोङो मा मोनो सानसेयाव माइरं सेरसेल' जोङो सरकारनिफ्राय जोङो माइरं मोनजायो बे थैयो नामा जोंहा गोबां फिसाफोर दङ जोङो मिसौ बेदर जागोन जोङो दिनै बेखौ थांनानै थायो नामा जोङो थैयो नामा थोआ बाबुफोर बेबादिया जों सरकारनिफ्राय माइरं सेरसे सेरनै मोननाया जोङो बियो